खालामदों र' नायहैदों मा खालामदों क्लास लानाया你别笑。ये सब क्या देखना पड़ रहा है 혼잘라 스쿨 간니 필로 खेला जाना होदों बेयावसो नाहरजोबो जाथारगोन दा दिनै क्लास लानाया माथो बल खेलासो नाहरजोबबाय बोरै जागोन करे तो करे क्या बोले तो बोले गाबनो नाङा मिनिनोसो जालायो जोंबो गोदो बिदिनो मोनदां मास्टारखौ माथा गरम खालामलाबायनाय ओरै बुंबा ओरै थायो ओरै बुंबा ओरै दुस्थ' खालामो मा खालामनांगौसो मोनलायलाङो रागाफ्रानो थिखिनियावसो दावखोखायो डाइरेक्टनो 100आवसो थांखायो